ingin ini maya ke nuhi ibu Bhai mara jawa dau barbutu Hajai hajai ning jangan dongma Saki jama ani duhapsa Hayang Tanisha lang tasa. Jutai an bum Tanisha lang tasa. Ang asli nolai la nable di sini. Ang an baban bum zabuka joinola lang tasa. Amain bum zabuka somula lang tasa. Ang ansahar primary sus lang nolai aning puriba buni ahon nala hapronga paika Gobgal High Secondary School la admission la paida Orang 10 pass saba, udah bunya honala college life an kisah personal problem zada angbo college la hangbala thangkamu skabo ang pura zar bawbale jajau ya ha bunya hona nuha problem zaban dara sang angbo ansarning ini 18 years na ang muzalang lamanang ba udah muzabar nya honala ang sekarang harang gazawa 1 year la dongka bunya na hapronga paidada iraha Gob College Town Rajan dong ba dususla wani dohala orang dong actually ang ibu hari uli interest giri skampang actually ani sports bangus interest reduce skampang bo school life ang sports Malaya host bo groups ang kabaddi zala handball zala aspa bo mushbo bishi group ni sabjang player maya skaba ang best player mai dada ang phaiba bulai ba any sports ang join ja phablai ba online dara jang teacher robo angke eli school life ile maya ar dada bishi maya ke ba mai kha ang uli dada school life ile 40 jang ang lai ba sabde obani ang mabzala do sabo ibo industry hala ibu hala zaki le baigo nang uli bawda da asa jaya skabo herkins maning dara newton rangtha saning buning anthani bula makhiri ba odehe amu khazala ha boili angke nabazaban dara jang kababan dara jang bugabaya jang skang thangpya ang siwa angke mitsia uli bawda da ang paula khai sabde ode thanks rilado bukebo actually matlab jar ke zabaring du diba ang bawya do zabaring du diba bawya ar sarni acting ke bo ang kham du diba bawya skabo najis ma hapso ha krip jaje ke bo try khai manang do boli bawda da exist jala da jala na fununai nang jarni talent ke boli bawda da hai khola ba skabo hamba hamyala nishin baso ha naibo naila do skangni an video ham ka ba hamya magin la ja ha laks ko basawla jala ha omani ang nishke krip ke bo thank you sladu ang hamsin hamzawla ha baishas duba ar baigo nang hosala niche support lainang bura asa jala Amai ning piti bura jingkrip ning mabuka amai mating actually an husband des kang kan nikle de hemsin interest se reserve man nikle de skabo bula mamai from fia nei ba skang hala naga na nuze san bis skang hala skabo ya hon ala bun job ning ili na base duty ning thangma ili ya ba zaji se raw ya ba zaji job ase mai kha bun dara jambo Bawbalai bu mustafi hat skabo nozaban ya hon ha bo bawla nei kha bo bawya ba ke ma shit skabo nai nei nang bawda da bo
हायखौलाबा जारनिं रेबलाबा जारनिं सलाम सलाम रजाब्लाबा वानि बुमाशी मागिन सब हायखौलाहा इसादे बुन सबजां बुबो खाजालाहा बुनख्ले थ्रु फांने आं बो निंजां ग्रनलायबा रजाजाला दा हामजाला इसादे बुग्रावदे मतलब आनसाहा आं स्पोर्ट्स बुकेलास का स्लाइका ना जा ग्रावगी बिसे स्काबो आन आनसाराव के आं स्पोर्ट्स असनिया एनी एक्टिविटीज आं लामा रिमा मिजिंदु नाजेन स्कादे जिंसकांगा माइदिया फायाबान दारजां जिं दिनि इलिशिस थावबा गोबान दारजां आन आनसाराव मुचिन दार बरिया हना अफसोस जायागोथाय आं आन बसाबुथु के नादि बुशी बावदु आर बुशी बावे एकेबो आं गिदिफां बावदादा आं रिबाय सबे जिन्ना ना रादो एब्ला नाबामफां क्लास किजिफां नों थांखा ओले एक्टिविटी ड्राइंग जाला सिंगिंग क्लास बो बुन कोर्स जामखा सबे आर बुनिया हना आं ब्रारिका टाइकोंडो नियाव ना बो बरा थांदादा बुन लाइफ सक्सेस जाला हा बुनि सबजां पुरा जामन लावबिखो स्काबो बो बावबलायले जाबला दुसिसला जाफालांलादु बायजाबो थांदादा गोल्ड मेडल बो माइबो बांसालाहा और इराबो एंटर स्कूल टूर्नामेंट जाबाबो गोल्ड मेडल सिल्वर ब्राउन माइदारन मागिन माथा माइदारन फाइबा और बुके गारिबो दिमासान बायथाय लुथायलाना दिनदानाला मासे ना नांदाव थयाबा बहाबो नाना बायबा के लांबा लावयाबा के नायदादा आनबासा हेमसिन एडवांस रिंबा कामवा खाजालाहा रिंलाहा बायबा बो दिबाबो बांखा और सेंट्रल बुशबो फर्स्ट प्राइज माइदादा बो फाइखा ओबान आं आनबासाथ' आं फाइगिनाबा हा जानांसिबो बडो आसा जालादो गिबिन जाहा खियाला गिबिन जा साइनियाथ' बहुत गिबिन जाजावखा हामजावखा मतलब क्रेबो आनसायसो सिबो आं हाफ्लंआला सिपिया क्रेबाबो आफ्लंआला आंनि नुलादो दंबा बांदाव माने हाजायबासो इरानियालाबा सोरबा लावला जों नलाया थांबा ब्रेना आनसाबो सायबाबोथ'बो आं बावखा साइनसि नलाया थांबा जुखुबाहा आनसाबो सायाबा आंनि नुबाहा आं जाबगा कम्पेक्ट हुबाय दाव मेकअप फाइबा इखेला टीवी नुयाबस्ता मोबाइल नुयाबस्ता त्सबा आनसाबो साख्लाय एक्चुअली बबली 4-5 years 6 years नि अंडर सेफ दे वो आं बावखायसो आं मेकअप फाइबानि टीवी नुयाबा कजादि खायबा आनसाराव लावलि बुजिबा बावलाहा दानदे बुसि मोबाइल नुयाबा गाना नुयाबा इसादे वीडियो बायगयाबा अडिटसरा आंनि मिट्स का आनसाबो सायबासिबा आं माने खाजाला आन फैमिली ला जान फैमिली ला मासे नजा हाला जानि फैमिली बुनिंना ओबानि सपोर्ट खालाया दे सिपिया नानान बुफा हेमसिन आंखौ सपोर्ट खालायलादो आसबो बायगोबा आन नानान फाले हामियाबो हाउसि गेट आं बावलादो बो सपोर्ट खालायबानि आं इदि बायगो फासयावनो बावलादो सादे मेसेजला नाtsमदो जिंला आनसाफा आनला उल्ला इंटरेस्ट गिरि स्काबो दिनै सफायखा फाइबा आं हामजावलाहा उल्लायनिं थिक निशी आनसाराव खासतेराव लानसिना समय बांबिखो फाइगिनाबा दिमासा दिमाजराव बदनाना लेरिंयाराव दं मोजांयाराव दं एक्ट्रेस जामान मासे टैलेंट बो दं मानंदो रावखेनस सिंगार जामान बो जिं दिमासाराव ला टैलेंट दंगाबो रां लिन प्रब्लेम जादो ना बुकला खेबो मिट्सदो ओबानि बायदो इस्लानिसि खेबो बायगो मा मिजिंयाराव ला बायगो एसाबदे जारके आई आसा खारि दादान बायगो ओदेगो आसबा जादि सपोर्ट नांगो स्काला वो फोन नंबर माया इबो थावलायाराव ला दंना आंबा के खबर खायनांगो बोलाय के जिंके बो खायफुनां आरो स्पेशली निं दादा निउटन केबो निंकेबो खायलाफुनांगो बानि खेबो बायगोलाय उलि बावलादो आंने हाजिराखै हाय आं थानिशा लांथासो आन इंटरव्यू केनसि हामजाव हाला नायलाय खेबो लाइक राइस शेयर खालाय सब्सक्राइब खालाय निउटन लांथासनि चैनल हा थैंक यू